गमन-गमन थाथा थालि गजा गजा आपेल ब्रेडजों लोगोसे जादो मर्निं ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट ए नोंबो खोब दंबाय माथो थां नोंबो लोंहैदो थां जा जागोन आमाय फिसाफोर आं बोरायबाय आंनि प्रिन्सिपाल साख्रियाबो रिटायार जाबाय आं थांना थासान्दियाव नोंसोरनो बेखौल' आं बुंगोन दासिम जों अनलायनानै जेरैबायदि खुसि न'खर दाबोदों थिक बिब्दिनो आं थैखांनायनि उनावबो बे अनलायनायनि दिरुंखौ नोंसोर रावबो बस'नो मोननाय नङा जोंफुङाथ' फिसा फिसौ कन्ट्रेक्टर जाबाय नाथाय सोमखोरा एम ए पास जानानै मा मावनो सान्दों सान्दोंमोन राजनीति गेलेनो खबरदार फिसा दानि राजनीतिक हान्जाया गावजों गाव एना एनियानो बारा जाबाय आं बेखौ माब्लाबाबो लायहोआ मानो आयै आदाया मानसि गिदिर जागोन मिनिस्टार जागोन आंहा मिनिस्टारनि बिनानाव होनजागोन जायखिजाया आं देरसिन बिदा जानानै बुंगोन जोंहा जोबथारनाय हिसाबै बिनानाव अनजिमानि हाबाखौ बयनिख्रुइबो साबसिन आरो गाजा गोमजासिन खालामनांगौ नङा होननाया दाबादियाव अनजिमानि हाबायाव ओरैबायदि रंजागोन ना आङो माउजि बाहेराव ओंखारबोलाय सोरबा खुसिं खालामबायदि बै जायगाखौ नाहरलाय बेसे मोजां नुयो नंगौथ' आंबो बे जायगाखौ जोबोद मोजां मोनो आंनि मुवा माउजि आंनि मुवा माउजि आं रावनिबो ना बेदर खावाखैलै आं रावनिबो ओंख्रि खावनाय जायाखै आं रावनिबो ना बेदर खावाखै आयौ आइदै खर' मिलायबासो गबाय ना बिख्लासो गुबुरबाय नामा नोंहा मा जादों आहा जायाखै बाबु बे जोंनि मेम साहाबासो जादों गुन्दाफ्रा बे जोंनि मेम साहाखौ होसोगासिनो दंथारो थथ' बाबु नों जोंनि मेम साहाबखौ बासायोब्ला नों जोंनि मेम साहाबखौ मोनथारगोन जोंनि मेम साहाबा नोंजों सहायथारगोन बाबु थथ' बहा दं बै लामाखिंखियाव थ' थ' बाबु थ' सालाफोरखौ होनानै हांगर बल्लाफोर खालामजोंनो थ' साला गुन्दागिरिफोर Thank you.
시간 없어 잡아야겠네. 아니야, 가드 가드 가드래. 붕대단이야, 맞아야만. 아니, 제부달기야. 앙비 수고스네야부. 능이 뭐야? 소마이나 흐느. 앙니 모바일 넘버라 94350-22106. 앙니 웬 콜에서 보라유. 아파고 스네근당. 앙니 성나이니 비난구와 문칠롱만. 대부 오르잘라데. 야! 아이디! 아이디! 아이디 우리 비굴 살을래베 하밥 자 불을 두나 농나오 디숑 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 사람으로 푹 가르쳐볼랑 거야 지기는 내 바보 지기는 마우지 너 그 상어 탕? 그 상어 탕은 등 언나네 브라더니 뭔가 숨그르네 앙 미집라 당진이 바이 Please, uncle. 앞에는 그 누블라, 저번 모장 문건. 저거 당나 토나. 앙진이 장톨라 소마이나. 말로가 솜징나니 당신은. 다들, 바이. 작은, 바이. 아! I love you! 야, 뭐 우리 비틀래, 우리 비틀래. 마, 쇼. 아, 뭐 울어이. 우리 비틀브라. 당거우, 당거우 쇼. 바이지라이 돌래야 뭐. 어야 봉만 치야 브라이버만의 카나이 다리 무누브라 하나 송쇼 베이징 누나이 구알 부흠 비카야오 지시방 나키 다우마 다우사 집 지랏 다야 마네 가시브 전음 자나네 운드니 페이네 데르브나네 브라이나네 페이랑은 미티바이 아무 토비지바 부바이지 브라이건 오우쇼 앙브라이바 마바지 누구나보 넌코 묵하고 풀뿐다바지 누군랍쇼 아보 누구한코 자바지 오느나 부두 아보이 아바 아도이 아니면 구부주봇 오느문나 오우 아보 소나 넌코 왕자리 오느 그두부왕 라우코브 그라카타 응펠부야케 내 아보, 넌 마바지 온 부하면 괜찮아이 사이 비디바 카나 송쇼
바라오 스란 그여 마자카이 비니 아쿠라 방대베 아파 마자등 바트라코토 앙미 치그르난 건나 아이 마니 아파 앙 코군다 프라고 선언니 홈프로브동문 베사마오나 섬컬하네 생일이라서 티슘 티슘 하나네 앙 코레카 칼람등 노아블라지 앙 마자고 문타이 베징나 앙 코즈라이등 비유 마니 어레이자는 사 서 사네증 바이바이 타타 헨라베 타니쇼 모우네 앙 I love you 흠방글리샤 하만치 그만 돌린 거야 해야해 냉부등문 아파 운 어서 페인 언등 능 알아 앙 포샤이나이 능이 타가이네 난고 아이 사실 내가 그런 무장 미자마대 빌리마트 아무 갖다도 누워나 나이블라는 보러 싱글바디 누나이 불그라 구푸 다장기라 나 험자그라 오마자그라 온라 카리자그라 누가 다르리샤 다바디오 맴 삼니 하바요 앙어레이 바디 무사그나 사 뱅바라바라바라바라 뱅바라바라바라라 뱅바라바라바라바라 아첼라고펄 능 스스바 섬컬하네 생이라고 스네이나 하바 응? 애니버디? 마 느하베증 마하 린데 누워나마 린데 나마이니 유노 아미코 스벗 무상무느 바바바 하마브리 틀리금 문다지나누 마니 에이 크나송 델레그풀 네 비디블라 능이 랍스토리 고 괜찮아이? 예스 비디블라 크나송
थारमायनि सानसेखालि गुन्दाफ्रा आंखौ होसोनानै हमख्रबदोंमोन मिथिबायना बे समावनो सोमखोरा फैनानै थिम थिम होननानै ओरै ज्राव ओरै गांलाब खारजोबबाय बिसोरो बेबायदिब्ला आं बेबायदि जोहोलावखौ माबोरै मोजां मोना जानो हाय मेरिजान प्रमिस प्रमिस आइ लाभ हिम आहा फाग्लि सोमखोरा एम ए पास बियो आंनि आदासो बिदिब्ला अनजिमाजों समायनाजों सोमोन्दो सोलायनायनि पार्टि जाहोनांसिगोन हाय थेत फाग्लि Hello. आफे नोंखौ जोबोद नायनो लुगैदोंनो. Please, नों जोंनाव फैना. आंनि बे बेकारि जुखौ आं उदां खालामनो समाय मोनथ'वाखै समायना. आं जेब्ला सम मोनगोन अब्लानो थांगोन. Okay? धेत, रोना. आं हले नोंनि सोमोन्दै नोंसिनि सिस्टार अनजिमानिफ्राय गासिबो मिथिजोबखाबाय. सोमखोर, I love you. Do you love me? Okay, bye. Dad, Rona, mabla phoyne undung. Ang bungdung, ang jebla somungan, oblan nungne khorangko horgan. Okay, bye. Bye. Ayo, hagli ko, haba zanay, mpray dinay chino tharabay hang. Hama bridge dong. Dong o hai lago, a khabala nung simbay dinong a. रिटायर प्रिन्सिपालनि बिहामजोलायानो मानो गारि घरा बायथिनाखै उनाव रायज्लायनोसैहाय लोगो थांलायदोहाय लोगो दे बिदिब्लालाय मालायफ्रा गथ'फोर स्कुलाव दोनलांब्ला गारि घराफोरजों दोनलांगोन जोंहासो हनै लासिं सिं नामावसो रिटायर प्रिन्सिपालनि बिहामजो गारिफोर बायनो रांफोर दंजायोब्लासोमोन बायजागौमोन बे रिटायरनि मोननाय रांखौ 2 लाख रांसो बिथ'नानै लनफोर लादेरनानै बायबा माथो जायो न'फोर थाखायोब्लाबो सम सम भाराफोरबो होनो हायो ना आफाया रिटायरनि रांखौ बिनानाव अनजिमाखौ बिलाइ हरोब्ला खरस खालामनोसो दोनदों आरो बेंकनिफ्राय लन लानाय रांखौबो सुख'जोबाखै होनदों गावहाबोथ' आखायाव माखासे फुजि थानांगोन ना नोंहा बिदिब्ला माथो बाहागो मोनखो आं हले मिन्थिया दिनैनिफ्राय गथ'खौ स्कुलाव सोर दोनलांगोन दोनलां आं हले दोनलांखाया हा बहा थांनो नागिरदों समखौ बेखार हगारनानै मा लाब मालथि आं टिउसन फोरोंनो न' नागिरहैनां गरसे गरनै संख्रि फानलु जानो राङाथ' फैगोन नोंनि साननायखौ आं माब्लाबाबो मदद होआ नों गोदोनिफ्रायनो साख्रि मावनानै रिटायार जाबोबाय दा नोंहा जिरायनानै जानायनिसो सम आं बुंदों नों मावनो मोना आफा अ जोंफुं मा खौरां खौराङा जेबो नङा आफा नोंखौसो एसे नांथगौमोन अ थुथु बुंदो आफाया आंनो कन्ट्राक्ट मावनो 2 लाख रां हरथ'दो बिल मोनब्लानो होफैफिनथारगोन आङो बेरा फारसे
컴퍼니는 샤크리아부 자항자항 랑아토 동오 나타이 논이 고타 바라이네요 솔카니 빼 돌라그랑 론코브 따부 스코즈나 하야크이 베라 파르세 온지마니 하바니 타카이브 랑코든 카나고자등 나타이 능부도 왕니입샤 작은데 새가 오늘 리나니 혼내세양 빌문블라로 타바이는 허비핀 작은 아파 아다 앙토 능쿠 먼지 바트라카나등 마 바트라빌라이 북나이 따토가이데 아다 능 소마이나 고모장 문근아무나 능가 우리 민치야 민치야 증증은 콜리서 조이 포라유 말라이 마하진탄느 인더스티브 동래라이느 비코는 하바 칼람다하다 송부치불부 문배 빼이쿠나 잠비 나는 우와 능코 빌레이 강리 운옥스 비어 능이 능바지 작은 민치바이 잠비 아하 앙아이 넥신다 하 인시브 아래래래 에이 온지마 로로로 No. 마 칼람네 선능 칼람데 나타이 랑 콜레앙 콘트랙 마우는 헌난스 비난 라버등. May I come in, sir? Yes, come in. Makhurang. Sir, ang emifas. Munibla nungtang niupsaw, sapsaw sakri magum lang. Sakri ko bebedi, daw uman nagar na bedi nagar ba muna. Ano tutup hekin cikia? Tang zibu seni munafai. Sir, angkung bayna zibu seni munafai. Tang, tangde tangde, tangde. अरे सुमकर ओ सुमकर वफियम ऑफिस नि दरखं दरखं सिमा फाग्ला हरबायदि साख्रि नागला बायदोंमोन आं दरसारफ्राव इन्टारभिउ होबाबो मोना कम्पानियाव मावनो नागिरबाबो मोना आच्छा मा मावनानै जाबावनांगौब्रा दाब्ला बेखायनोथ' आङो मेट्रिकआव खेबसे गादलिनदोंबो गारि ड्राइभार जादोंब्रा आच्छा दाब्ला आंबो गारिखौनो सालायसै नों सालायनाय बादि सोरनावबा गारि दंबावो नामा नों सालायनोब्ला जोंनि माहाजोननाव गंसे एल्ट' दंबावो नों आंजोंल' थु जागोन सोमखोरा एम ए पास नाथाय दा जासिगोन गारि ड्राइभार बिदिब्ला बे सार्टिफिकेटखौ मानो बुंलाय ओइ सोमखोर बिदि नङालै सानसे समाव बे सार्टिफिकेटआ खामानि होगोन नों आंजोंल' फै थौ बाजै कलेज उइथ दङ आं कलेजाव थांसै बे न'आवलाय सोरथो मावनानै जाहोग्रा दङ सामफ्रामबो थांहां फैया जागारग्रासो बेरायफुं जानो सेंग्राफोरसो नायगोन दा नोंलाय हा मा जादों मा मा जानो सोर मावनानै जाग्रा दङ नों न'आवलाय गासैबो बोरायब्लाबो बुरैब्लाबो सेंग्राब्लाबो सिख्लाब्लाबो जिराय जिराय जागारग्रासोसो Thank you.
에메젠 스케어 하그라코 앙 이우니스이 앙 호랄레 아마이 홀레보카 아마이 어린바 시카니 우 우대가 못할래 버리바보 보마자나굴레 앙 호랄레 아마이 보카 보바 홀 앙 호랄레 아마이 헤잇 보카 호랄레 후라 홀 홀 홀 앙 혹시 남나베 그 나와보라 나나리 바나이슈 능 당들로 당두탕 소나니 노코라고 군젯 오르바이 하우치나야 주리 항바이 능 마느 하그라 에우등 앙베코 부지에이 박시그일라 나타이 글레이 소마우느 하구마니 펭느 나자야블라 우나우라이블라 베코 펭느 하네야 그브랍자랑근 송사라오 만치마우느 하예이 제브지랄 기야비마 서르바이디야 마마우느 나기등 베코 마우느 흐 베코 마우느 흐 맞아든. 맞아 그대 민치야. 혼나이 섬이야. 너 사비야. Thank you. 다들. I love you, Samkar. Please. 앙 부지바이 소매나. 앙아 이미 파사 말이 맞아네. 나타이 앙 디사세 가리 대버스. 무장 뭐네요. 비플코 제부 부지야 Samkar. 토피네 모허니 프라이. 비바라 제블라게 올랑어. 엄블라나. 그드나 폴로 폴로. 가우니 앙 스키리 콜라마나이. 소매나 능이 그분이 글리그스니 그대의 가랑 아르 운출리는 지라는 앙이 비카기 지라오 무장 문라인이 벌라샘 시카를 봐 소매나 I love you I love you 소매나 공부할 사는 일로 다니프라이너 손포치포르코 카이다 칼람나는 라카 지니 이세 가문 이세 나크랩 나크랩 가운이 칼람나는 라야블라 운오마구잖아 부리펄 치치치치치
다음 문이 하나 오는 게지 저밭 그대로 지금 마치는 놈만은 아야 맞다 이자크. 흥, 너 며칠 기야? 너 며칠에 졸라이? 아는 너 잡아 졸라이 갔으니 바로 배신의 종한 노고로 동서 갈라보나 너 시산이야 너. 바쁘리. 어, 겁 너 신 노고라로 소나증 나잖아이. 소나증 나잖아이면 말 배안에 사자 만화 소나니 새로 쓰레나는 문제 하이. 우리 불. 간, 아이고 간. 간. 가운이 미쿤지 자네 고는 그 내우시는 하나 비상 사오스 누바이 자마이지 그런 티니 다이니 타카이 앙니마하 비유 능 노코르코 노코르바디 삼라이 내릉아블라 비 노코라 바이랑니 바라 솜낭아 다르자마이지 넌 코프만 하나이니 키테르가 안고 나가라이 맞아 그 맞아든 자야키 제부 자야키 말로치 징니 노코로 군짓 오빠이 군짓 뭐야 하태우 코러스 클럼큰 나랑아 악라이든 악라이야키 악라이야키 미담 구구 꾸누르 컴시 터등 꾸누르 컴시 터등? 섭섭마이 코러스 클럼너 홀라랑 이태빈 나그라 농안 반응 악라 트럭이 미담 그럽그럽룩 자등 악라 트럭이네 악라 트럭이네 악라 트럭이네 아마이 안고포사이 맞아 그 이함진 마마자느 능신이 라이 흔해오는 지네 미제마 파피오 바크 나그르바이 안고포사이 리아바이 악라 트럭이네 미제 능통들 능통들 탐 지키자야 비함제 매짐코 시카오 홈나야 틱제야키 매짐아 시카오 농구나 농아 자이시랑 호로 비시민 치구다 후퇴야블라 매짐제 탕파나 하태코로스 클라우 휘파나이사이 능안코 디네이 하태코로스 클라우 네티노 라이나 하바이 노암바 비함제 우리는 쓰라는 타슬레슬라이 하태코로스 클라우 네 탕네알에 맞자등 능구 비함제 능 틱코니붕등 능앙네 랑콜로 호르데 마마난고 앙코로스 칼람나니 라부즈메시 노 코로사 비화인데 카즈나이 동어 르가오 메짐 코글라란 탕파 낭아 비함즈 낭아 앙네 하싱이 하접겐 헬로 풍카 비마 훈련 혼나야지 그러 비함즈 비함즈 너희 풍카 비파 폰 호등 하만이 시방 레자는 구자크. 레자야블라 마트. 폰아키앙이 루머도. 폰 호블라브 보러 러그자 카이네. 켄타호랑 켄타호랑 흥자여. 제블라 폰이 빌 흔하고. 오블라서는 이 파세 고자 간다. 임포텐 그타 탑라브. 다시 렌디 비스랑우 수비자 부여. 미광 시민 치고. 허. 든든. 비함자. 텔레폰 고능 신이 루머는 랑난 라이드. 성는 라이마네 바오. 어. 다섯 부수등 비집라.
नंगाउनि फिसानाव खेबसेखौनो आलासि जाहैला नामा आं मानो आलासि जाहैनो आं मानो आलासि जाहैनो नोंसो बिमा फिसानि बाथ्राखौ खोनाना लाजिनोसो ओंखारबाय आङो आं मा खालामदों मानो मावाखै मानो खालामाखै मुनसुर बिथाङा सासे मान सन्मान गोनां रिटायार्ड प्रिन्सिपाल बियो दिनै बे बिबायनि न'खरखौ सोरलां बोरलां खालामदों होनब्ला नों आरो नोंनि नोंसाजों रानि रानि आंनिल' फिसा खोमा नोंनि फिसा नङा फिथाइ गेसावा गेसावखा फिथाइ मोजाङा मोजांखा बै समाव जों बिबाय सानैजों बिसिबां गुलि गुलिमोन दा दा नोंसिनि आखल थाखाय थांनो लाजिबाय आङो नोंसिनाव लाजिनाय गैयाबा नै बेनाव लाजिनाय दं गावनि फारसे खोब जादों सान्दों बियो लाजिगैया मा जाखो माखौ इसेबां मिनिखो रानियाय दानिया आयै मैयानिफ्राय टेलिफना जोंनि रुमावसो जाबाय बा मा गोमोथाव राव नों टेलिफनखौबो सेना लानो हाबाय नों जेरै थिन्दों बिदिनो मावदों आं जोंनि न'खरनि साबिया दानिया आंनि आखाइ मुथायाव जाबाय आयै आं नोंनिनि फिसा आयै नों जेरै थिनगोन आं बिदिनो मावलांगोन खोब साबधानै माव नङाब्ला बोरैब्लाफोर गल जाफ्लांनो हागौ आयै गाबोन आं न'खरनि खुरमाफोरखौ पार्टि जानोसो लेंहरबावदों बे न'आव सामफ्रामबो दावराव दावसि खालामबाय थागोन आं बिदिनो मोनसेनि उनाव मोनसे गासैबो सेनानै लाजोबनो नाजागोन आं बिनि उनाव सानसे बिसोरखौ बे न'निफ्राय साफा साफा एरनहरजोबगोन आङो आं नोंखौ जावले जावले बुङो खोब हुसियारै खामानिफोरखौ माव गासिबो गोहोआनो जाहाथे नोंनि आखाइ मुथियाव फैयो अनजिमा अ माब्ला फैया मैयासो फैदों आं दिनै नोंखौ लोगो हमनोसो ओंखारबोखादों आं खाफालाव दङब्ला हांसो जिलायाबो बिदै दैयो माथो बुंदो मा खौरांमोन खौराङा जेबो नङा अनजिमा आं नोंजों सम सम मेगननि नोजोरा गोजान जाब्लाबो गोसोआ नोंनि खाथियावनो बिरबोबाय थायो नोंखौ आं मेसेंआव जुलि खालामसिगोन आरो साख्रियाव लांफासिगोन जुलि खालामब्ला थाबैनो खालाम गेवलां बिबाराबो गोबाव सम गावदाङैनो थाबाय थाया गावलां बिबारनि मोदोमनाय गेवलांनायाव बायदि बायदि गाबनि बेरे सिखिरफ्राबो बिरबोयो नाथाय बिबारा रानलांब्ला बिखौ रावबो नायफिना दैद अनजिमा नोंनि उल्थां फाल्थां साननाया बाद हो आं नोंखौ जुलि खालामगोना खाथां फै बहा थांनो गारियाव गाखो
लों फुटि फुटि आं बारा लोंनो हाया हाय एसे लोंबान थाब फेथारो नै लोगोफोर आंना जाथारलायबायसो एमराजा दावखोलायबायसो나 배들 자동 응? 무슨 말도 세쁘게 할래 로 아이고 붕이나 붕가 붕가 에이 붕가
아이 아버지 아버지 만나비들고 그거 큰아바이나 고토는 마마이 가서 태어나 호든 누아이 아버지 아버지 나제부 풍악 다니 팽기리기리 허탑풍가 지능이 팽은 미술 타그라를 못 탕능우나 지능이 팽 탕라필에 본도 탕 노스노 탕마발 수원마다이자크 만타카이 부등 내 고토는 마비스나 호라 지함저 말라이코 도스 나이니 시간 넌 가오쿠노 당나이그르 넌 능니 그서고 부자이그르 운데이고 톱즈 제콩 누덩 베코너 붕덩 비니 마다이동 마 붕는 하겠덩 이스방 마니 가랑 패대난 그 타다 붕는 거 능니 비호비 쿠자 다부 퇴난 타하이 비디블랑 마클람 난거 비호비 쿠자 나앙 니신이 아치시오 함나 타난거 앙키는 쓸고 만손나 하하이 손만 수다하 자이만샤 자고 하그라이 오는 하고 산 둥그세요 하태우 치는 하고 매만 채지네 손만이 그다붕등 송사코 잡아이제블라 가만히 고마우나건 하태우 코스 클럼 가나건 미니 타카이는 가스바만 손마이즈바이나 마누사 비하와 하태우 코스 클럼인 타카이 미니지나 코르코 호나구먼 앙 비코민 자키먼 잠저 살아야 험탄하네 바트라코 붕 앙코 마클람 찬든 칼람드 앙코 노니 프레카르드 नंगखौ होखानो होननानै बिहामजोलाबाखै नों बे न'खरनि बांद्राय सिमा बारोब्ला खोथाया बोरैबा जागोन सिमाखौ आं बाराखै नोंसोरसो बारगासिनो दङ सथलक न'खराव हाबा जाथांनानै जिउआनो बर्बाद जाबाय आंना बिहामजो फैदो लोगोफोर मालती नों देहाखौ बारा मोनथ'नाय नामा मालती लासै लासै थौ मालती मेजेम उन्दिमा ओंखारबो ओंखारबो आइ माजोखौ माजोखौ थां जोंबोखौ खिसायथों माबा थां बिलिबादि गारि बिहुथों माबा थां आदा आदा दोनाखेव I love the neighborhood. Mazoy, Mazoy, do not kill. I love the neighborhood. Anna, do not kill. Do not kill. Do not kill. Do not kill. 능님 우리 식구 나나 비주 탕! 탕 마마! 능 들줄라 말었지? 능 들줄라 मालाफ्रेजे हथात टयसा दं सार खामानि मावबाय थानायावनो गोग्लैदों सार बेखौथ' जों स्ट्रकखौनो बुंनांसिगोन प्रेसार स्ट्रक प्रेसार स्ट्रक थारमानि आगसि फारसेया पेरालाइसिस जाबाय गथिखे नोंथाङा बांद्राय सिन्था खालामनाङा बेमारिया लासैनो हामगोन बिदिब्ला थाथ'दो जागोन सार थुदो सिस्टार आफा आया माब्रै बिदि जाखो हथात मा जाखोथाय आइथिं थोंसे आखाइ फारसे थैबाय
아이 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 원지마. 오, 피드. 페이. 슬라이드. 작은디. 넌 고마봐. 무항 쉼쉼 누등강. 노코프라우 마바프리자 등나마. 아래 붕어만해. 맞아네. 아니 프리타라 바라다는 호스텔로 쏘는요. 승리는 고나 시간 배드 농라데만도 빠지니 다가 인가 슬슬링 가자주 놈배. 섬크라라이 마트목든. 비버 사크리만이니는 바라가리스 살라요. 능가 없는 내가 잡비. 능우수 비디오 리타르블라 아니 고하바 칼람니시. 시시 라버 게이 소모 라자랭샤 보이탈라 보이탈리퍼 하마자레 킵스탈레 마마자레 능니 비나노 모상아 노코로니 단자든 하와레 호나네 쿠둠라베 타든 마셔 앙능 신야 걸 골라지네 윈바이 제말로 능 다노 니마 하발 안한고 응칼랑 싫어 응칼랑 앙하 사크리도 앙 온지마 고 하바 칼람근 나타이 능 자세 비다자나네 가운이 비자나 꼽이 빠지 했나야? 너무 나오셔 포스타 이걸? 회의 온지마
아보. 넘비니 베마라 타비니 함근. 두드비쇼 능한시로 통랑시오. 대학고 마버지 문크하여 무장 저벗 무장 아파 호스피탈로 랑프르고 마버리 마버리 흑해 흑아이 성크라 마버리 마버리 흑해 앙제버 미치야 नहीं तो भी मालूम जाने खुने, नहीं नहीं सोम मनाक्षी। बिखुंजे लूम जाते हैं तुम ना पा, बिखाई ने ठंग ब्रोबड़ंग। ओ, हम दें, खना नहीं मन ब्ला, नहीं मालूम जाने को दें थोड़ा नहीं ब्ला भू, जामा जी लूम जाने को, अंग बतो नहीं ना हाकु मन्ना। ओ, मनची कठा पा, उन्जिमया गाव मोजां मोननाय सेंग्रा दैमालुजों खारफालांबाय मा नोंसोर बहाथो थैना थाखो बादा होदोंमोन आफा नाथाय खोथाखौनो मानियाखिसै अ हामदों गुड नों खारलांदो खारलांदो आइजिमा उनजिमा आय उन्जिमा हामबायसै मारुति हामबायसै आलाबाई खबरा ओ आगे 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 रो रो ए दार्जिलिङ ओ बिसिम ए आं आदाखौ दहायनि फैनि सिनायनाय सिनायनाय बादि मोनदों आं बिनानाव फुरा सिनायब्लाबो आदा खासाखौ सिनायखागोन थार माने आं साख्रियावला नालाय साख्रियावला दार्जिलिङ Hey, hari apa tu le? Ada urusan tengah show. What is blah? What is blah? I go, you go. My me go, is me go. I am mother husband. Jane Filmin. Don't stop. My raga is jumping chicken. Neng ni riksa pernah kubang na. Neng buat hal le. Ah, dah kata Jane Filmin kumin cakap. Neng sura le boleh lah. Mamu neng niya. आर बबे गामिनि आंनि मुंखौ थथा होनो थथा खुगा गुवार बिनिफ्राय गामिया खोन्थानो लाजिलाय लांहां बिदि नङा आगै खिथा थानांगोन आगै जोहेव फारा होनो हाबाब बे जुला जुलि जाग्रा जोहेव फारा थिगै दं आगै थिगै दं पुरा संख्रै बानलु हालदै मस्ला नांखानाय बिराद मोजां गामि बियो खर' सानाय मोनदों आंखौ डक्टरनाव थांनो दोनलां हाबाब आगै सुना थौ दोनलांगोन आं आंना बिदिबा अननाया नय मुनि बारासो दंथारो थौ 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 दोनलांगोन न' मुलिखौ बैनिफ्राय लांदो जागोन सार बैदेसिं सर मा जादों
नैबे सर नैबे नैबे बेमारिया बिसु मामुं मुंगानो हाय नामा नङा सर माबा जों जाग्रा बेदेव थाग्रा सारा मा मा नाखौ जायो बुंनायसै नास्राय बे नङा सार दिनै बुंबाय थानाय हेंगोना मागुर सिंगि खावै आयै जाथोंसैमोन सार इरेबे सार इस बे खावै बायदियानो खुगा ब्लां ब्लां सियो ओरै जायो सार बेबायदिनो देलाय बुंबाय थालाय सल बालि फाबुआ थथा ओइ जाबाय जाबाय सार बेनो थार नांबाय सार नांबाय थथा सार थथा ओ थथा औ नंगौ नंगौ बिनि नामा थथा सार नोंनि मुङालाय आंनिया मेव सार मानसिनि मुङाबो मेव जायो नामा मा मेव बेलाय थारमानि सार थरायना माउजि बर' ओ माउजि बर' औ सार औ माउजि नंथारगौ सार मा जादों माबा खर'आ थिंखाव थिंखाव जायोनो सार एम्फौ अरनाय बायदि माने जोंनो दार्लिं टेब्लेटखौ हरथारदों सार टेब्लेटआबो दार्लिं थायो ना गेट आउट गेट आउट गेट आउट गेट आउट जोंफुं अ मा आफा नों कम्पानियाव साख्रि मावनाया 2 बोसोरानो जाबाय थारमाने बै सिगाङाव नों लाबोनाय रांखौसो आंनो नांफिनसिगौमोन आं सिगाङाव 2 लाख रां आथ'नानै खामानि मावनाय बिलानो दासिमबो जायाखै आफा बेरा फारसे साख्रिनि बेथनाबो संख्रि फानलु थाव बायदिसिना खरसा खालामनायावनो थांजोबो अनजिमानि हाबायावबो खरसा खालामनाङाखिसैब्ला आं साख्रिनि बेथनजोंनो लासै लासै सुख'सिगोन आफा जोंफुं नों आंखौ गथ' गोरलैबायदि फेदिंबाय थानो सान्दों नङा होमब्ला जाय मानसिया गावनि जोनोमगिरि बिमा लोमजानायाव हस्पिटालाव खेबसेबो नायाखै गरसेबो रां हरफेराखै दिनै हाबा जाखांनायनि उनावबो नों बिमानिफ्राय जोनोम मोननायखौ बावजोब्बाय नङा होमब्ला नों बिनि फिननायखौ सानसे बुजिगोन जोंफुं नोंबो सानसे बुजिगोन हाबा मैया खर' सानाय एसे बारा जाथारदोंलै लोंनायानो खर'आनो दाबो सागाथाराखिसै ओइ दामानि बांद्राय बांद्राय लोंथ'थारबायलै बाथ्राथ' थिगलै मैयानि खर' सानायखौ खारहोनो होननानै एसे लोंफिनलायबाय बेनो बारा जालायबाय गाबोनबो खर' सानायखौ खारहोनो होननानै लोंनोसैलाय बेबो बारा जानोसैलै हा जोंलाय मालाथो खम जाफेरखो ओइ थ' थ' आंना गेस फरमासो बारा बारा जालांबाय जौग्रा लोंनांसिगोनलै जानाय नंला ओइ थ' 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 थांदो थ' थ' ओइ फैसा गैया लिरना दोन हा बिसोरनो सोर साहा बाखि होबाय थानांगौ जाखोब्रा बुंबाबोथ' दाय गावसोर खालायदो भोनसुनांगौबासो बुजिगोनब्रा ओइ ओइ जान्थाजों लावथायजों सिफाजों रायजानानै न'खरनिफ्राय ओंखारनो मोनलालै दानिया मा जाबावनांगौ बिसोर गैयाबाबोथ' जों खामानिखौ मावनो हायो ना ओइ देन्था सुग्रें दिनै इन्डास्ट्रियाव फेबेना होयो बेखौ सेग्लाबहैनोथ' पकेटआ जिरौसोलै मा खालामगोन थ' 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 थ